Enggak. Sampai mana? Hai. Nih. दासो जाखांदों उन्दैखौ नटिफिकेसन आयाखै नै गेम गेलेदों सासेया ओमफ्राय नैयावलाय मा होनो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनो लोगोसे गेलेनोबा डिटेलाव मा होयो हा टाइटेलाव नों मा भिडिअ बेखौ होदो नों मा या भिडिअ बानायदो मा नाम भिडिअ बानायदो मिक्सिं नायलाय इखौलाय मानो नायनो Korean videos. Iyo, sendiri beda. Terus dia pun iyo, iya, iya, मिमारां जाथारलै खामानिसो मावदोंमोन जों Tentang figure. Hah? Mesti gede ompray. Tentang fishing. Be video moनसे नागिरबाबो नों भिडिअ खालामबाय थाबा इदि जालांबाय थाबानो हासिगोन आया दानबाय नै भिडिअखौ दानाखैनो आं आया मानो लाइट जाया ओइ सोर लाइभ हरखो नों हरदों मानो जायाखै कमेन्टआ दासो फैगोन लाइभ जादों मायाखै नै थाना ओइलाय नुगासिनो र' माथो मोदै सोमजिदों नों बेखौ मोनदों बायो कमेन्ट अफ आं माबाना होदोंबा माबाना होदों जाथ'बायलै एप्सजों खाम जाबाय दे एप्सजों